खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं बर'नि फंसे सोदोबजों फिननाय एबा फंसे सोदोबजों सोंनायनि फिननायनि बागै फोरमायना होनो सानदों। दा लोगोफोर, जोंनि बर' रावाव गोबां बिथिङाव फंसे सोदोबा जायो एबा फंसे सोदोबजों फिननाया जायो। दा बे बिथिङै सावरायनो थाङोब्ला जोङो गाहायै मोनथाम मोनब्रै मोनबासो मा होनो बिथिंनिफ्राय जोङो फंसे सोदोबखौ लानानै सोंथि सोंनाय जायो। बे बिथिंफोरानो जाहैबाय मा, बे मानसिनि आखुखौ लानानै बे मोनसे थांगोन, मानसिनि सोमोन्दोखौ लानानैबो सोंनाय जागोन बे मोनसे थांगोन, मानसिनि हाबा मावनायनि सायाव सोनारनानै जागोन, आरो मोनसेया जाहैबाय मा, बे मानसिनि मुवा बेसाद एबा मानसिया हाबायाव बाहायनाय गुबुन गुबुन बिथिंनि मुवा बेसादफोरनि मुंफोरनि सायाव सोंनाय जागोन, हाबाफोरनि सायाव सोंनाय जागोन, आरोबाव बायदि बायदि बिथिंफोरा जेरै जायफोरा एखुथा आखुथायफोर दङ बिनि सायाव सोंनाय जायो। जिब जिबियानो जाया मानो, बिफां लाइफां जायखिजाया मुवा बेसादानो जाया मानो, बेफोरनि सायाव सोंनाय जायो। बुंनो थाङोब्ला फंसे सोदोबजों फिननाया माने बुंनानै फोजोबनो हानाया जोबोद गोब्राब। जेसेबांनो दिहुनो एसेबांनो जायो। जाय आयदाखौ लानानै सोंग्राया सोंगोन बेनो बे फंसे सोदोबजों फिननाय जागोन आरो। दा जेखि जाया मानो बैफोर गासैबो बिथिंनिफ्राय ज' बुथुमनानै आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायदों। बे भिडिअआव गासैयै 150थानिफ्रायबो बांसिन फंसे सोदोबजों सोंनाय फिननाय नोंथांमोना बे भिडिअआव खोनासंनो मोनगोन। अब्ला लोगोफोर फैदो जों जागायदिनि। फंसे सोदोबजों सोंनायनि गिबियावनो दङ, नोंथांमोना खोनानो मोनगोन, फिसा खांनो रोङै मोसौ गाय, बे जाहैबाय माबे बान्दि। फिसा खांनो रोङै अमा बुन्दिखौ मा होनो अखुन्दि। फिसा खांनो रोङै मानसिखौ मा होनगोन सांग्रेमा, माने गथ' गैजायैखौ होनदों। खामखोन्दा बन असुन्दा। फिथाइ थायनो रोङै गय बिफां एबा फिथाइ थायै थायै थायखांनानै जेलाना बिफाङा बोराय जाबाय अब्लाबो फिथाइ थाया, बेखौबो मा होनना बुङो खांखिनि होननानै बुङो। दानिया ओंख्रि जानो लाबोनाय थालिर बिफां फस्ला। गां गैयै दाउ बांबुला। फिसाय थैजानाय हिनजाव रान्दि। बिसि थैजानाय हौवा बालन्दा। हाबा जायालासेनो बोरायनाय अखन्दा। हाबा जायालासेनो बुरैनाय आदुंगारि। रान्दिनि हाव हाबसननानै थाफैनाय हाबा जानाय मा होनो बेखौ दंखा। गोदो दङमोन बिरादनो गोबांनो दंखा। बिमा बिफा गैजायै मावरिया। उखुमनिफ्राय निहिर गोग्लैनानै माने थिं बा उखुमनिफ्राय गोग्लैनानै जानाय हायाव जानाय हाखर, बेखौ मा होनो दैखं होनना बुङो। अनलायाव थानाय माबे अनलायाव जे अन बेदर थायो बेखौ मा होनो बौला होनना बुङो। आबाद मावग्रा हा आबादथिलि। दा बेयाव थिलि एबा थिलिया जाहैबाय जायगा, बे हिसाबै मा जागोन, आबाद मावदोंबा माइ आबाद मावदोंबा माइया थिलि जागोन, खोथिया फोदोंबा खोथिया थिलि, सबाय फोदोंबा सबाय थिलि बायदिसिना जाजोबगोन। जेखि जाया बे थिलि माने जाय आबादजों सोमोन्दो दङ बेखौ थिलि, जाय जायगायाव फोगोन बेयो बिनि थिलि जागोन आरोखि। जोलैनो दोननाय माइ माइज्लि। माइरङाव थाफानाय माइ गाब। खुयै माइरं बाक्सा। हिनजाव गोदाननो गानहोनाय दख'ना थावसि। गाजोल गैयै खामफ्लायखौ मा होनो गाम्बारि। बेदर गोदाग्रा सुबुंखौ दानथारु। ना सारनानै जाग्राखौ मासुवा। हाग्रायाव जुनार बायदिसिना नागिरनानै जाग्राखौ सिखारि, खायफा मैहुरारिबो होनना बुङो। आरो राजानि सुलुं लाग्रा सुबुं संगालि, बेफोरो आरोखि। गोबां दंबावो, नोंथांमोननो आं दिनै खिन्थागोन 150थासो। जोबोर अनग्रा आखुनि जाफैलायबाय अनसुला, आइजोबा अनसुलि। जोबोद गाबग्रा गाबख' एबा गाबब्रु आइजोबा। जोबोद सानग्रा सानसुला सानसुलि, बे आखुनाव थांजोब्बाय आरोखि गासैबो। माइ खायग्रा गन हुकेन। माइ बानग्रा गन बावखा। खोथिया बानग्रा बाथि। बेसाद बानग्रा गन सिंखाय। फाथो साग्रा गन खेरेफा। सि दाग्रा जायगा इसानसालि। नांगोलनि आखाइ नांगोल हमग्रा आखाइ मुथि। जोबथानाय माइ गायनाय जोबथा सान माइ गायथारनाय नांगोल जांख्रा एबा जांख्रा होनना बुंबाय। सि सैग्रा गन सि सैना दोनग्रा सिब्बा। मोसौ लान्जायनि खानाय बेखौ मा होनो सम्फाल। दा बिदानि बे मा होनो। सरि, बेखौ उनाव खिन्थानाय जागोन। सोमोन्दोफोरा जेसेबां सोमोन्दो दं बेफोरखौबो सोंनाय जायो। दा सोमोन्दोखौ आं बाहाय खिन्थानो आखायाव लायासै, मानो होनबा जों सोमोन्दोखौ जों बयबो मिथिखायो, बेनिखायनो बाहाय फोरमायनाय जानाय नंलिया। दानिया फोथायनाय लाखिनो हायै फोथायखेबस', हादरनि हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लं, सानबाबो मोनै सानस'नो हायै, बिबायनानै जाग्रा बिबायारि, खन्थाइ लिरग्रा खन्थाइगिरि, सल' लिरग्रा सल'गिरि, सल'मा लिरग्रा सल'मागिरि, फावथाय लिरग्रा फावथायगिरि, ओमफ्राय गला होबारग्रा सुबुं माने दखान गला होग्रा सुबुं गलादार, मोन्थोर रायग्रा सुबुं अजा, खेरायाव मोदाय गाखोग्रा सुबुं दौदिनि, गामिनि गाहाय गामि बोराय, सना दाग्रा सुबुं सनारि, दो दाग्रा सुबुं कुमारि, लहा आइजेंनि दागिरि खामार, आबाद मावग्रा सुबुं आबादारि, देंखोबोगिरि देंखोबोगिरि, महरबोगिरि महरगिरि, दुब्लियाव दै बारहोनो आलियाव दोननाय हाखर दैबा, गोथै गारग्रा जायगा गोथैबारि, इसोर सिबिग्रा जायगा थानसालि, दारि गैयै दारि गैजायै मानसि मगा, आरो हाथाइ साल' हाथाइ रज'फिनिखौबो मगा होनना बुङो खायफाया। फारसेथिंजाय मै बोग्रा गन दांगुर, नांगोल बोनायाव खाग्रा दुरुं, ओइ नांगोलावदि माबायाव जंगालावदि गथाथा दुरुं साना होयो बेखौ होनदों आरो। बे जाहैबाय माबे लेंग्रा लेंग्रा, मोसौनि गन्थङाव सुनाय दुरुं नाथार, दाउ दोनग्रा न' गग्रा, दाउ बिदै दैग्रा जायगा खाथाख', मोसौ दोनग्रा न' गलि, अमा दोनग्रा न' गन्द्रा, बिसि फिसायनि सोमोन्दो गारनाय फाथै बिसिनाय बा फाथैलाय बिसिनाय, बिजौ गैयै औवा मोनदा, बे ओमफ्राय लान्जाय लाइजाम सोग्रा लाइजामख', मोसौ गुमग्रा सुबुं लावखार, मालायनाव हाबा मावनो थानाय हिन्जाव रुवाथि, मालायनाव हाबा मावनो थानाय हौवा दाहोना, मालायनाव हाबा मावनो थानाय गथ'फोर बखालि एबा गथ' उन्दैबा लावखार लावखार। फारसेथिं दंफां दानग्रा सुबुं बादारि, गय दोनग्रा आइजें बाथा, राजानि फिसाला राजखुंगुर, राजानि फिसाजो राजखुंग्रि, माइ दोनग्रा न' बाख्रि, बेफोरो आरो। बेनिफ्राय गं गैयै मोसौ लामबुरा, गोलाव सम जालांनाय थाग्रा थिलि, गोबाव सम थालांनाय एबा गालांजानाय थाग्रा थिलि नबथि, हौवानि नैथि हिन्जाव मालाबानो गदाय, गारि सुंथाग्रा आथिं मैसो गारि मोसौ गारि सुंथाग्रा आथिं सिब्बा, माइ हुथुमग्रा आइजें रयना, खर'जों खर' फोनांजाबनाय संग्रायनाय, जौ सरग्रा आइजें जान्था, गोबांथार थायै फिथाइ थायथाय रायथाइ, आबाद फोथाराव रज'फिननाय आबाद बिमोनथाय, न'नि हाबजेननाय लामा लांगोना, गोरलै गथ'नि खिथाबग्रा खिथाब, मोन्थोरजों जिउ फोजोबग्रा दायना दायनि, जोबोर गिग्रा सुबुं गिख', फोराननानै दोननाय फाथो बिलाइ नारजै, इयुननि थाखाय दोननाय थिनाय बैसांनि न' थंसि, थाइजौ बिबार बारनाय मावलिनाय, माइ बिबार बारनाय ओंखारनाय, थास'जों ना गोरानजों देनानै हासुङाव सोनाय नाफाम, खामानि मावनानै जानाय आखाइनि गान्थि माने खामानि मावनायाव आखाइयाव गोरा गोरा जायो जेखौ होनो दाउथुर, नंगुबै हाथाइनि सोलाय गुबुन हाथाइ रज'नाय, हाथाइ दंखायो जोंना बे अरिजिनेल हाथाइनि अनगायै दस्रा रज'देरनाय बेखौ मा होनो फेरखं फेरखं, आथिं आखाइनि आसि फेंखा बारायनाय, जेब्रा एबा जेब्रि, हिनजावबा जेब्रा हौवाबा जेब्रि, हिनजावबो नङा हौवाबो नङा हैरो सिख्ला, मानसि खावग्रा सिखाव साखन्द्रा, खिलिजेननाय औवा मेवाइ, ओंखाम संग्रा जायगा अगदाब, सबाइ गोरान एवग्रा हासिब थारसोन, ओंख्रि गेब्लेनो थाखाय बाहायनाय आइजें। मा होनो बेखौ? ओंख्रि साग्रा, दालि साग्रा, सबाय साग्रा, सागं, ओंखाम एरखावग्रा गन, खादौ, ओंख्रि हायग्रा आइजें, खोस्लि, दो फज'नो दोननाय जिगाब सानाय फेस्था, खर' जयै माइरं, आलुवा, हुंनानै दोननाय जिगाब, माइहुं, आथिंनि आदै राननाय मोनिया एबा हिनजावबा मा होनो सावख्लि, मोदोमनिफ्राय गनाय दै, गोलोमदै, गेब्लेनाय माइरं, एंखुर, मोसौ फाफ्लिनि गाराय, साहि, हारि धोरोम हारि हादोरनि थाखाय हाबा मावग्रा जोहोलाव जोहोलावजो, अखाफोर जहाबनाय हर, अम्बासि। हालेवनायनि खोलोब फारि, मा होनो बेखौ? फारि फारि जे एवलाङो आन्थोर। ना सारग्रा आगजु, ना सारनायावल' जायखौ बाहायो सिदलि। मोसौ गुमग्रा गन, मोसौ बुग्रा गन, लावथि। गोखैबो नङा गोदैबो नङा खैसिब। ना खारनो हायैनि थाखाय होथेनाय मा होनो बेखौ? सिरेन। हालेवजेननाय खारहायनाय। रावबो मिथियै बायजोआव हाबा जाहैनायखौ मा होनो? दोनखारनाय। मालायनि इनाय खालामग्रा अनागारि। आरो फारसेथिंजाय मेगन नुयै खाना, खोमा खोनायै बेंगा, आरो मा होनो रायलायनो हायै बबा, बेफोरो आरोखि। दा बेनि अनगायैबो गोबांथार दंबावो। सोमोन्दोनि दङ, सोमोन्दोआव गिदिं गिदा, बिबै बिबौ, बिमायं सियायं, बिगुमै बिबोनां, बेवाइ, जेसेबांखि थाङा मानो गासिबो सोंजाजोबो। दा बेफोरखौ बुंनानै दोननाया बयबो मिथिखायो, नाथाय मिथिनायनि सोलाय जोङो दा आथिखालाव गुबुनारि सोदोबफोर बाहायनाय एबा गोदान मुगानि गोबांथार आइजें आइलाफोरखौ बाहायनायनि जाउनाव जों बेफोरबायदि मुंफोरखौ मिथिला एबा बावलांनो लाबाय। बेनिखायनो जाहाथे इयुननि इयुन जोलैफ्रा मिथिनो हायो, बेनि थाखायनो बे थांखिजों बे भिडिअखौ बानायनाय जादों। अब्ला बेखिनि भिडिअआवनो नोंथांमोना माबाफोर मोजां मोनदोंबा, मिथिदोंबा मिथिनो हाबाय। जिहेथु अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो, लोगोफोरनियावबो खिन्थानानै होदो। बेखिनियावनो गोजोन्थों।